खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय दुखु गोनां मोनसे निउस फोसावनो नागिरदों आरो बे निउसआनो जाबाय दुलाराय बाथौ गौतमनि गाहाय नेहाथारि बुदला दैमारिया थांनाय हरनि सारांसि फुं समावहाय बिथांनि जोबथा हांखो हगारो। बिथांखौ गुवाहाटी जिएनआरसिआव देहा फाहामसालियाव दोनहैदोंमोनब्लाबो बिथांखौ फोथांना लाखिनो हायाखिसै। उनाव बिथाङा दिनै थांनाय फुंनि 3 बाजियावहाय जोबथा हां हगारो। बिथांनि जिउ गोमानायाव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे हादोरनाङैनो दुखु फोरमायदों। खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय दुखु गोनां मोनसे निउस फोसावनो नागिरदों आरो बे निउसआनो जाबाय दुलाराय बाथौ गौतमनि गाहाय नेहाथारि बुदला दैमारिया थांनाय हरनि सारांसि फुं समावहाय बिथांनि जोबथा हांखो हगारो। बिथांखौ गुवाहाटी जिएनआरसिआव देहा फाहामसालियाव दोनहैदोंमोनब्लाबो बिथांखौ फोथांना लाखिनो हायाखिसै। उनाव बिथाङा दिनै थांनाय फुंनि 3 बाजियावहाय जोबथा हां हगारो। बिथांनि जिउ गोमानायाव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे हादोरनाङैनो दुखु फोरमायदों।